गोबां खोथाखौनो बुंलांबाय जे जोंनि गेजेराव बेखौ स्किम मोननो हादोंमोन 2,70 लाख रांनि लुफुंजानो गोनां आरसीसी दालांनि अन्थाइ खाम्फाखौ बेखेवनानै होबाय आसामनि मन्थ्रि उरखावगोरा ब्रह्मआ। आसामनि केबिनेट मन्थ्रि इउजि ब्रह्मआ खख्लाबारि बियाबनि खख्लाबारि आरो उदालगुरि फोनांजाब लामानि गेजेराव थानाय फथा दैमानि सायाव 2,70 लाख रांनि लुफुंजानो गोनां गंसे आरसीसी दालांनि अन्थाइ खाम्फाखौ बेखेवदों। बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि बेन्दोंआव थानाय 63 नं साफागुरि बियाबनि खख्लाबारि गामि आरो उदालगुरि भालमानुर बिथा बरघाग्रा बायदि गामिनि रायजो राजाफोरा थांलाय फैलाय खालामनाय हान्थामेला बिथिङाव गोबां जेंनाजों मोगा-मोगि जाबोनो गोनां जाबोदोंमोन। रायजो राजानि हास्थायनाय आरो गले गले खावलायबोनाय लोगोसे आसामनि खुंथाय गोहोआव थानाय हिमन्त बिश्व शर्मा दैदेननाय बीजेपी सरकारा बिसायख'थिनि समाव रायजो राजाफोरनो खोथा होबोनाय बायदि आरो बिटिआरआव प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सरकाराबो बिटिआर बिसायख'थियाव खोथा होबोनाय बादि दिनै मोनसेनि उनाव मोनसे मावफुंनो लादों। साफागुरि बियाबनि सिङावनो थानाय गल्डिं दैमानि सायाव गंसे आरसीसी दालां लोगोसे देखादं दैमानि सायावबो गंसे दालांखौ मावफुंनो लादों। बिनिनो साफागुरि बियाबाव गासै गंथाम दालांखौ मावफुंनाय जागोन होनना खौरांगिरिनि सिगाङाव बुंथिदों। लोगोसे दिनैनि अन्थाइ खाम्फा बेखेवनाय समाव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्म, इउपिपिएलनि नेहाथारि फैलाजे बरगयारी, खख्लाबारि ब्लक इउपिपिएलनि आफादगिरि बिजु बर' कसारी, जाला जौगाखां खोन्दोनि सामलायगिरि मुन्थु बर' बिथांमोना बाहागो लायो। दिनै खख्लाबारि बियाबाव माने आरआइडिएफनि सिङाव जि मोनसे दालां बानायनो प्रजेक्ट लानाय जादों 2,71 लाखसो थाखानि जागोन। बेनि गेजेरजों नैबे फथा दैनि सायाव दालां बानायनानै मानसिफोरनि हान्था मेलाखौ जौगाखांनायनि थाखाय लामा लानाय जादों। थ' साफागुरिनि सिङाव गासै 3 ब्रिजनि प्रप'जाल दङ आरआइडिएफनि आन्दाराव। बे अलरेडि गल्डिं दैनि सायाव ब्रिजआ माने जासिगोन, बे फाउन्डेसना अलरेडि जाबाय आरो देखा दंनि सायावबो फाउन्डेसना अलरेडि जाबाय। दा बेहाय नैबे एसे लेट जानाय दिनै खालामनाय जाबाय। थ' बेनि दारै रायजो राजाफोरनि गेजेराव मोनसे हान्था मेलायाव मोनसे जौगानाय फैगोन। लोगोसेयैनो नेक्स्ट इयार हयथ'बा आखौ माने जोङो आरोबाव लामा बानायनायनि सुजुग मोनगोन, माखासे किल'मिटार लामा बानायलांगोन। फैगौ 4 बोसोराव बेबायदिनो दालां लामा आरो स्कुल बा हस्पिटाल जौगाखांनायनि थाखाय खामानि मावनायनि गेजेरजों साफागुरि समस्तिखौ जौगाखांनो जों नाजानांगौ। मोनसेया जाहैबाय बा मडेल जानांगौ। दा मोनसे आङो खावलायदों, सोरबा जुदि उद्यमी जुबकफोर दङबा, इन्टारेस्टेड सेंग्राफोर दङबा, बिसोर कअपारेटिभ फार्मनि मोनसे ससाइटि बानायनांगौ। मुख्यमन्त्रिया बुंबाय थादों बेवहाय लाख लाख थाखा मदद होनाय जागोन कअपारेटिभ ससाइटि बानायनो। बिसोरो माखासे हा आवग्रिनानै लानांगौ आरो बे हानि सायाव कअपारेटिभ ससाइटिखौ रेजिस्टार खालामनांगौ। बाहाय हर्टिकालचार, लाइफ स्टक गासिबो लाजोबनांगौ, मोसौ फिनायनिफ्राय लानानै गाइखेर दिहुननाय आरो ना फिनायसिम बा बिफां गायनायसिम। दा बेखौ लायोबा आसाम सरकारनिफ्राय फाइनान्सियेल एसिस्टेन्सखौ मोनलांबाय थागोन। नाथाय बाथ्राया मा जादों, जोङो सेंग्राफ्रा, जोंनि लाइमोनफोरा बा जोंनि सिख्लाफोराबो सिदा सिदि फैसा मोननायनि बाथ्राखौ सिन्था खालामदों। जेनेबा अरुणदयआव बेसेबां फैसा मोनो, सेल्फ हेल्प ग्रुपआव फैसा बेसेबां मोनो, नाथाय पारमानेन्टलि जोंनि इनकाम सर्स हिसाबै बा गावबो थांनानै थानायजों लोगोसे मालायखौबो फोथांनाय, बेनि लामाखौ लानायखौ जों दाबो आवगायबोनाय नुनो मोनाखै। ओंखायनो माखासे जुदि 10-12 जन बा 15 जनसो सेंग्राफोर ज' लोगो नांनानै कअपारेटिभ ससाइटि मोनसे रेजिस्टार खालामनानै बबेबा 100-200 बिगा बा 500 बिगा जि हायो बा 1000 बिगायानो दं, बे हाखौ लानानै मोनसे जुदि प्रजेक्ट तैयार खालामोबा चिफ मिनिस्टारा आंखौ बुंगासिनो दङ, आङो जि नांगौ हेल्प खालामगोन। इलेक्सनाव खोथा होखानाय माने जोंना जाहैबाय लामा दालां बानायनांगौ, जों बबेबा फथायाव बानायनांगौ बा गल्डिंआव बानायनांगौ, देखादङाव बानायनांगौ बिदि बुङाखै जों। खिन्थु खोथाया जाबाय मा, देरहाखांनायनि उनाव जों रायजोफोरनाव सोंदों बबेहाय बानायग्रोनो, बेयावल' बानायगोन बे नङा, उनावबो बानायलांगोन। थ' इलेक्सननिनो मोनसे कमिटमेन्टनिनो पार्ट। आरो बे दा हाइकर्टआव केस होनाय लानायखौ जों बारा रायज्लायनो गोसो गैया, आंबो रायज्लायनो गोसो गैया। मानो होनबा बे कर्टआव थांदों, बे केसआ
ओरैनोबाबो मोनसे रेजें केस बियो बे कर्टआवनो जेनगोन आरो जों फेजेननाङा सावलायनाय नुबाय थादों मा बुंगोन बेफोर जालांबाय थागोन बुंनांगौ जेबो गैया बे कर्टआव केस होदों कर्टआनो फेजेनगोन आरो जोंहा बुंनांगौ जेबो गैया गोजोनथाव खौरां गोसो गुदुं फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय टारगेट कचिं इनस्टिट्यूटआ बेसेन गोसा सुबिदा लानानै फैदों जायफोर बिथांमोना बेंकिं रेलवे एसएससी इन्सुरेन्स डिफेन्स आसाम पुलिस बायदि आनजादनि थाखाय साखाफारा जानो मोजां खाबु मोनाखै बैसोर बायदि फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां खाबु सफैदों बरपेटा रोड विशाल मेगा मार्टनि साखाथियाव थानाय आमतलाव बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटखौ खुलिनाय जादों आथिखालनि साख्रि मोनै आरो बेकार जेंनाखौ नोजोर होनानै बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटआ सोलोंसाफोरखौ गोबां गियान होनो थाखाय राहा लादों बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटआव सोलोंथाइ होनो लानाय आयदाफोरा जाबाय बेंकिं रेलवे एसएससी इन्सुरेन्स डिफेन्स आरो आसाम पुलिस जायफोर सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना टारगेट कचिं इनस्टिट्यूटआव मुं थिसननो एबा गोबां मिथिनो थाखाय 8134097059 एबा 8638961177 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन।